जाखो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे पारमिसना चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनैहाय नोंथांमोना नुनो हादों बेकग्राउन्डआवहाय गोबां माने गारि मटर नुनो हादों नोंथांमोना साननो हागौ मानि गारि मटर नुदों बेनिखायनो आङो नोंथांमोना हयथ' थाम्बनेइलाव नायनानैबो हमनो हाखाबाय बेनिफ्राय टाइटेलावबो नोंथांमोना हमनो हाखाबाय थेवबो आङो खोन्थानानै होनोसै लोगोफोर दिनैहाय नैबे 15 नभेम्बरनिफ्राय जोलुर बादायनाय जागासिनो दङ दा बेवहाय जोंबो दिनैहाय बाहागो लाफैदों नोंथांमोनाबो माने आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन ओमफ्राय आङो नोंथांमोननोहाय दायो माने जेननाया बेसेबां मोनगोन देरहानाया बेसेबां मोनगोन आरो मा मोनगोन आङो बेखौ नोंथांमोननो माने देखायना होनोसै लोगोफोर आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै मान गोनां बर'नि सावथुन फावखुंग्रि गेमस्रिनि आंनि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बबेया जेननायनि होनदों ए ओमफ्राय बेजों लोगोसे मा दं देनो फैसा दं बेसेबांथो जेननाया 30,000 देरहानाया 50,000 ए ओमफ्राय खेलाया मालासिमाव जोबगोन खेलायाथ' दिनैखौ लानानै सानथामहालागै देवबारसिम देवबारावहाय लेडिसफोरनि खेला दङ 14 थारिख क'क्राझार भार्सेस डिमाकुसि जागोन ओमफ्राय 24 थारिखआव फाइनाल जागोन आरो बेनोसै ने दे थेंक इउ काउन्टारनो लोगोफोर टिकेट मोनो ना नायहैनो र' बेसेबां ओइ जोंखौथ' फ्रियावसो सोनांगौमोन हिसाबाव फ्रि हर मोनसे टिकेटआ मा गैया हट गेमस्रि मोसानायसैनो दे हरदो बादा बादि जागासिनो नै सेख' थाबलायखायो जार दंखायो नायग्राफ्रा आयौ जा नायखायो नै दासो जा नायखायो नै हरनांगौ जा नायखायो हरनांगौ आरे लाबो नै आयो माबा जाबाय नामा नायहैद' आयो मालायनि फिसामोन जोंना होखो नोंसोरलाय फिसाखौ लाइननि बाहेराव दोनहर मा जाखो आयो बेस्रानो नायखोदावलायनांबाय आयो फिसा आयो सोरमोन आयै माथो इदि अनाखाना गेलस्रिजों लाग्राफोरखौ जानाय सालाफ्रा आं हाला नङा ओइ थासारा जुजिबोनो गथ' लाग्राफ्रा आयो डेन्जार गोजानै माने गेलस्रिजों गथ' लानानै अयथासार लोगोफोरनो आरे लाबोला आरै थगायदों बे सेंग्राया थगायदों बे थगायदों यो बेसनायाव गाखोनानै ओंखारलांफिनबानो जोंना फार्स्ट नाम्बारा लोगोफोर अनलाया जाहैबाय बिदि नुलाबो हौवाफोरनि जानाजों थगायो नामा हिनजावफोर ओंमारगौ नामा ओंमारगौ नामा ए अनगौबानो ने अनलाया जा हौवाफोरनि जाखौ एबार थगायसुला नुबाय औ हौवाफोरनि जानांगौ मानसिनांगौ बाजै मानसिनांगौ रोङानो जोंखौ मानसिनो हाया ए जा नायखाया दा हाय श्री हाय अरे नाहर भिडिअ खालामनो थाखाय सिगाङाव थांनो मोननाय नङा बिथांनो टाइम होयो फैदो खाथियाव थाङै सोंनांसिगोन नोंथांमोना गोजाननिफ्रायबाथाय बिराद भलिउमा एकदम जाहरो आरो ओमफ्राय खाथियाव फैबा माबोरै बुंनो हागोन ना हाया सोंनाय नायनोसै मोसानायखौ मोजां मोनदोंमोन ना पाटाबारि सानजारां क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायावहाय दिनै जिहेतु इनभिटेशनेल नकआउट फुटबल टुर्नामेन्ट बेयावहाय नोंथांमोनजों गाजा गोमजायै पाटाबारिनि गेलेग्रा फोथाराव
सायख'नानै पाताखौनो मोनस्लाबासै सोर हानजाया देरहाखो बा जेनखो नोंथांमोना एसे खोन्थानानै होलाय सिनायथि एफसि थ' बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन्स देरहाबाय सिनायथि एफसि बिब्दिनो नोंथांमोना पाताबारि सानजारां क्लाब मेलायगिरिनि जा बिथांखि लानाय बेवहाय बिब्दिनो नोंथांमोना हेफाजाब होबाय था अब्लासो जोंनि जायगानिफ्राय मोजां मोजां गेलेगिरि फैगोन रायजोफ्रा नायनो एक्साइटेड नालाय बे हिसाबैनो माने राउन्ड गिदिर नायनो रेडिल' थाथारदोंमोन आइजोफोरा माबायदि मादै दिन्थिया दिनै नुबायना मोगथाङाव बरिया हेन्डसेक लानो रेडिल' नाय लोगोफोर संसारावनो साबसिननाय माबायदि मोनदों हेन्सेक लावदो नानिमोन हेन्सेक रेडिल' नाय गोरलैफ्रा बर'नि फावखुंग्रि रायजो राजाफ्रा ओरैबायदि अनसायदों जय बावबाय नै आलुबा मोजां मोनदों थांदो बिदियाव थाङाला मोना थांदो सासे गाबबाय नै मान गाबखो हेन्डसेक लानो मोनैनि गोसोफोर गाबलायबाय लोगोफोर मा गाबखो साबायखर बावबाय आरो लामाखौ हगारनो थाखाय खावलायबाय जोङो फावखुंग्रि मा गाबखो जाबाय